జిందాబాద్ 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 యూజీ బ్రహ్మ జిందాబాద్। जोङो मथनगुरि समस्तिनिफ्राय जोंनि दोलोनि माखासे मावथिफोरखौ लानानै आरो जोंनि रायजो राजा जोंनि हुफाखांखि गासैखौबो खावलायनाय रेखा बिथांमोना दिनै नमिनेसन होनायाव जोंखौ हेफाजाब होबाय आरो दायो जों नमिनेसन होखांबाय। दा बेनिखायनो जोङो जोंनि रायजो राजा आरो जोंनि कर्मिफोरखौ आङो धन्यबाद जासिगोन। लोगोसे दिनै आं UPPL दोलोनि बिजाथि मोननायनि थाखाय बा आंखौ बिजाथि महरै बेहाय माबा सेलेकसन खालामनायनि थाखाय आङो जोंनि प्रमद बर' सार बिथांखौ आं धन्यबाद होगोन आरो जोंनि इउजि ब्रह्म बिथांखौ आङो धन्यबाद होगोन, रोंगोरा बिथांखौ धन्यबाद होगोन आरो जोंनि माखासे माबा दैदेनगिरि बिथांमोनखौ आं धन्यबाद होगोन। UPPL दोलोनि गासैबो मावफारिया आरो जोंनि जिल्ला आरो ब्लकनि आरो जोंनि बुथ लेभेलसिम आङो गासैखौबो दिनै माबा धन्यबाद जासिदों जे दिनै आङो UPPL दोलोनि बिजाथि महरै आङो जोंनि दोलोनि मावफारिया माखासे मावथिफोरनि थाखायनो जोंनि गोजौनि नेता दैदेनगिरिफोरनि थाखायनो आं दिनै बिजाथि महरै आङो दिनै नमिनेसनलाय गथायनो हाबाय। बेखिनिखौ आङो गोजोननाय थादों आरो। नैबे समाव नोंथांनि समाजानो बिजेपिनिफ्राय फारसेथिं आरो बिपिएफनिफ्राय गोख्रों केन्डिडेट दाबिदार दं। नैबे समाव नोंथाङा बेसेबां सापर्ट लानानै बा बिथांमोननि एगेन्स्टआव देरहागोन होनना फोरमायो नामा? ना बेथ' आरो बेथ' गावबा गाव राजनिति दोलोआ गावबा गाव देरहानायनि माखासे बाथ्राफोरखौथ' गासैबो बुंखायो, बेखौ आरो दिनै आं बुंनांगौ दं होनना आं सानाखै। जेसेबां बिजाथियानो बेहाय गसंहाथों मानो गासैबो देरहानो लुबैनाय बा माबा मोनसे अंख थायो, बे हिसाबै बिथांमोना गेलेगोन। गासैबो जोंनि माबायाव बे बादायलायनायाव गासैबो बाहागो लादों जिहेथु दा बेहाय सासेयासो देरहागोन, दा सोरखौ रायजो राजाफोरा बांसिनै भट होगोन बेनो देरहागोन। दा जोंहा फोथायनाय दं जे जोंनि मावनाय दांनाय जोंनि दोलोनि जिखिनि दिनैनि मावनाय थांनाय 5 बोसोराव जिखिनि मावलांबाय बेफोरनि सायाव जोंहा फोथायनाय दं जे गासै रायजो राजाफोरा दिनै लोब लोब दिनै UPPL हान्जाखौ दिनै नैथि खेबनि थाखाय प्रमद बर'खौ चिफ बानायनांगौ होननानै गासै रायजो राजा BTR नि गासै रायजो राजाफोरानो जिथु खौसेयै जगदान होदों। दिनै जोंनि समस्तियाबो बेथिख्रम नङा, मथनगुरि समस्तिनि गासै रायजो राजा गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि रायजो राजाफोराबो दिनै UPPL दोलखौनो देरहाजानायखौ लुबैदों आरो UPPL दलनोनो मेन्डेट होदों आरो UPPL दलजोंनो दिनै लोब्बा होनानै सहजुग होनानै दिनै खामानि मावगासिनो दं। दिनैबो नमिनेसन लाइ गथायनाय बे हाबाफारियाव लोब लोब गुबुन हारिनि सुबुंफोराबो बेहाय जगदान होदों। बेखायनो जों दिनै रोखा बुंनो हायो जे फैगौ जोंनि जिथु बिसायख'थि जानो थांगासिनो भट, बे भटनि जिथु दावहायाव जोंनो देरहागोन होननानै जोङो आत्मबिस्वास दं आरो।